खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअआव मिथिका नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। जिनाहारि खालामनाय आरो हिरेनमय खाख्लारिखौ बुथारनायनि हेंथायै दुधनैयाव गुबुन आफादफोरनि धरना। कक्राझार जिल्ला बर' बिमा गौथुमखौ दाबाय। 2024 IPL खौ KKR देरहाबाय। आम आदमी पार्टीआ विधान सभा बिसायख'थिनि थाखाय थियारि जाबाय। सनितपुराव सिनाय मोनै सुबुंनि गोथै सह बोखांनो हादों। रेमल साइक्लननि गोहोम गोग्लैनायाव गुवाहाटीनिफ्राय कलकाता फारसे थांग्रा बिरखंखौ बन्द खालामथ'बाय। लामा जाब्रबथायजों गोबां सुबुंनि गोब्राब जोखोम। रायजोनाङै सोमावग्लुंनाय सानै बर' हिन्जावसाखौ हानजायारि जिनाहारि खालामनाय आरो बेनि बागै सावरायनो थांनाय हिरेनमय खाख्लारिखौ खास्रि बिस्रि बुथारनाय जाथायनि थार बिजिरनाय नागिरनानै दिनै गवालपारा जिल्लानि दुधनैनि गेलेग्रा फोथाराव गुबुन आफाद आरो गौथुमफोरनि जुथाइ सुबुं खुद्रिसारनाय एबा धरना हाबाफारि लादों। दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव गुबुन आफादफोरनि जुथाइ धरना हाबाफारिखौ खुंदों। दिनैनि बे धरना हाबाफारियाव गुबुन आफादनि दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरजों लोगोसेनो ओनसोलनि रोजा रायजोफ्रा बाहागो लानानै बुथारग्राखौ फासि हो, जिनाहारि खालामग्राखौ फासि हो, वी वान्ट जास्टिस, नो जास्टिस नो रेस्ट, जै बर' हारिनि जै, जोंनो नांगौ खहा सुफुंनाय, जोंनो नांगौ थार बिजिरनाय बायदि स्लगानजों दुधनैनि अख्रां गोमसारहोयो। बेजों लोगोसे दायनिगिरिफोरखौ गोख्रों साजा होनांगौनि दाबिजों हानजा सुरनाय हाबाफारिबो लायो। मख'नो गोनांदि थांनाय 3 मे खालार खालि गवालपारानि दुधनैयाव सानै उन्दै बर' हिन्जावसाफोरखौ हानजायारि जिनाहारि खालामनाय जाथाया जादोंमोन। बेनि उनाव 5 मे खालाराव बेनि बागै सावरायनो थांनायाव दायनिगिरिफोरासो सिखा रुवा जं बायदि लानानै गाग्लोबदोंमोन। बे जाथायाव हिरेनमय खाख्लारिया गोब्राब जोखोम जादोंमोन आरो उननि समाव देहा फाहामसालियाव जिउ नागारो। मिरु बर' बिमा गौथुमनि बानजायनायाव रबिबारखालि कक्राझार जिल्ला बर' बिमा गौथुमखौ दानाय जाबाय। सेरफांगुरिनि जनता कलेजाव बानजायनाय हाबाफारिनि गेजेरजों रबिबारखालि कक्राझार जिल्ला बर' बिमा गौथुमखौ दानाय जायो। बिसमुरिनि बासबारि गोजौ फरायसालिनि लोगो फोरोंगिरि अनसुलि बसुमतारिखौ जिल्लानि गाहाय लिंथुमगिरि महरै बिबान सायख'नानै आबुङै दाफुंनाय जादों कक्राझार जिल्ला बर' बिमा गौथुमखौ। हाबाफारि बायदियै दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो बुंथिगिरि आरो बर' बिमा गौथुमनि लोगो गाहाय लिंथुमगिरि बिबारि बर'नि मासि लानानै सामलायनाय हाबाफारिखौ बेसेन गोसा बिबुंथिनि गेजेरजों बेखेवनानै होयो दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि खोरोमदाव गुवारिया। बे हाबाफारियाव बुंथिगिरि महरै बाहागो लायो मिरु बर' बिमा गौथुमनि गाहाय लिंथुमगिरि लीला बसुमतारि आरो बिथांजों लोगोसेनो मिरु एबसुनि नेहाथारि आरो मिरु बर' बिमा गौथुमनि मिरु लिंथुमगिरि प्रिस्किला बसुमतारि, मिरु बर' बिमा गौथुमनि मिरु लिंथुमगिरि फारियै रंगिना बरगयारि, किरण बर', सुनिरा बसुमतारि आरो अदालगुरि जिल्ला बर' बिमा गौथुमनि जिल्ला लिंथुमगिरि निजोरा बर'मोनहा IPL 2024 नि चेम्पियनखौ मोननो हाबाय। गोलाव 10 बोसोर नेनायनि उनाव कलकाता नाइट राइडार्स सुंद'यै KKR 2024 IPL नि चेम्पियन जानो हादों। कलकाता नाइट राइडार्सआ फाइनेलाव सानराइजार्स हायद्राबादखौ 8 उइकेटआव फेजेननानै IPL 2024 नि बिमुं देरहादों। केप्टेन श्रेयास आयारनि दैदेननायाव कलकाता नाइट राइडार्सआ IPL नि बिमुंखौ देरहानो हादों। मख'नो गोनांदि सानराइजार्स हायद्राबादआ टस देरहानानै गिबियाव बेटिं खालामो आरो 20 अभाराव 113 रानल' खालामनो हादोंमोन। 18.3 अभारावनो अल आउट जादोंमोन सानराइजार्स हायद्राबादनि बेटारफोरा। KKR नि बलार मिचेल स्टार्क, कर्टिस राना, वैभव अरोरा, सुनील नारायण आरो आन्द्रे रसेलमोनहा सानराइजार्स हायद्राबादनि बेटारफोरखौ पिचआव थावरि होआखैमोन। ओरैहाय नैथि इनिंसआव कलकाता नाइट राइडार्सआ 10.3 अभारावनो टार्गेटखौ आबुं खालामो। मख'नो गोनांदि गौतम गम्भीरनि केप्टेनसियाव कलकाता नाइट राइडार्सआ 2012 आरो 2014 मायथाइयाव IPL नि बिमुं देरहादोंमोन। दायो 10 बोसोरनि उनाव श्रेयास आयारनि केप्टेनसियाव फिन IPL नि बिमुं देरहानो हादों।
2025 मायथाइयाव जानो गोनां आसाम विधान सभा बिसायख'थिया गेजेराव बोसोरसेयानो सम दंबावो। नाथाय बिसायख'थिनि थाखाय दानिफ्रायनो गोख्रों थियारि जाबाय आम आदमी पार्टी सुंद'यै आबा। मख'नो गोनांदि आसाम इउनिट आफनि आफादगिरि डक्टर भुपेन चौधुरीनि दैदेननायाव रबिबारखालि गुवाहाटी नोगोरमानि गणेशगुरियाव थानाय गाहाय मावख'आव पार्टीनि मोनसे गोनां मेल खुंनाय जायो। बे जर'खा मेलाव बावैसो खुंजालांनाय लकसभा बिसायख'थियाव दोलोनि दिन्थिफुंनाय आरो गुबुन गुबुन थांखिनि बागै सावरायनाय जायो। बेनि अनगायैबो रायजोआव फैबाय थानाय पन्चायत बिसायख'थि, काउन्सिल बिसायख'थि, विधान सभानि उफेरा बिसायख'थि बायदिखौ नोजोर होनानै दोलोनि आफादारि बिथाखौ गोख्रों खालामनो थाखाय गुदि थाखोआव लानो गोनां आफादारि राहाफोरनि सायाव सावरायनाय जायो। आफादगिरि डक्टर भुपेन चौधुरीयाबो पार्टीनि हेफाजाबगिरिफोरखौ बे बिथिङाव गोनांथार थागथियारि खालामनो थाखाय खावलायो। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय जुमुगुरि हाट ओनसोलनि इटा खलायाव रबिबार मोनानि समाव सासे सिनाय मोनि सुबुंनि गोथै सह बोखांनो हादों। थैनाय सुबुंनि सहखौ इटा खलायाव थानाय 1 नं मस्जिदनि उनफारसे मोनदों। बेनि बागै पुलिसनो खौरां हरनायनि उनावनो जाथायसालियाव लोगो लोगो नुजाथि होयो। थैनाय सुबुंखौ 60 बोसोर बैसोसिनि जानो हागौ होननानै आन्दाज खालामदों। इटाखलानि पुलिसआ थासारिखौ नोजोर होनानै जाथायसालियाव गोख्रैनो नुजाथि हैनायजों लोगोसेनो थाबैनो नायबिजिरगोनखौ मिथिहोयो। थैनाय सुबुंनि गोथै सहखौ बोखांनायनि उनाव गोथै सहखौ पस्ट मर्टेम खालामनो थाखाय बिश्वनाथ सारियालियाव दैथायहरनाय जायो होननानै पुलिसआ मिथिहोदों। गिख्रंथाव रेमल साइक्लननि बारानिफ्राय बारा जानाय खैफोदनिफ्राय बारग'नो थाखाय गुवाहाटीनि लोकप्रिय गपिनाथ बरद'लै हादरनाङारि बिरखं गाथोननिफ्राय कलकाता फारसे रवाना होग्रा बिरखंफोरखौ हरखाबै बन्द' खालामथ'नाय जाबाय। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला कलकातासिम थांग्रा गासै गं 14 बिरखंफोरखौ बन्द' खालामथ'नाय जाबाय, जायनि गेजेरजों बिरखं दिङायाव गाखोनानै दावबायग्रा सुबुंफोरनि सायाव गोहोम गोग्लैनायखौ मिथिनो मोननाय जादों। बन्द' खालामना दोनथ'नाय बिरखंफोरखौ इन्डिग'निफ्राय गंब्रै, एलायन्स एयारनिफ्राय गंब्रै, एयार इन्डियानिफ्राय गंसे होननानै मिथिनो मोन्दों। बेनि अनगायैबो साइक्लननि गेजेरजों बोथोरनि थासारिया मोजां नङैनि थाखाय स्पाइसजेट फ्लाइट बिरनायनि सायावबो गोहोम गोग्लैदों, जायनि थाखाय बन्द' खालामथ'नो गोनां जादों। खुंथायनि मावसुमाफोरा साइक्लननि गोहोम गोग्लैनायाव जाहाथे रावबो सुबुंफोरा खैफोदजों जुजिनो गोनां जाया, बेनि थाखाय रैखाथि नोजोरजों बे राहाखौ लानाय जादों होननानै मिथिहोदों। बेजों लोगोसेनो बोथोरनि हालोदखौ नायनानै दावबायारिफोरखौ दावबायनो थाखाय मिथिनो गोनां बाथ्राफोरखौ खौरां लाबाय थानो थाखाय सांग्रांथि होनायखौ नुनो मोनदों। मंगलदै जिल्लानि साखाथियाव थानाय 15 नं राजा लामानि पुनिया ब्रिजआव गंसे गोख्रैयै खारनाय मेजिकआ गंसे बाइकजों सौग्रावनायाव गोबां सुबुंफोरा गोब्राब जोखोम जायो। बे जाथायनि दसे समनि उनावनो जाथायसालियाव पुलिसफोरा नुजाथि फैयो आरो जोखोम जानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो मंगलदै सिभिल हस्पिटालसिम दैथायहरनाय जायो। बेनि अनगायैबो पाकुआकाना ओनसोलाव एल्ट' के-10 गारिया जाब्रबथाय जायो। बे जाथाया दिनै फांसे खान्थाल बिफाङाव सौग्रावनानै जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। बे जाब्रबथायाव 25 बोसोर बैसोनि पवन फुकनआ गोब्राब जोखोम जायो। ढाकुआकाना पुलिसआ बे खौरांखौ मिथिनो मोननायनि उनाव जोखोम जानाय सुबुंफोरखौ देहा फाहामसालियाव लानानै थांनाय जायो। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।